साननि 1 रिंगायाव जों जयैनो दिल्ली नोगोरै UPPL आव जगदान खालामनि। खाम्फा सारा लेट जाबाय। सिगांनो BPF पार्टिनिफ्राय ओंखारनांगौमोन। खाम्फा सारनि जायगायाव थांनाय MP इलेक्शनाव सोरबा गेलेनायमोनबा BPF पार्टिया देरहागौमोन आरो सानैसो BPF पार्टिनिफ्राय ओंखारबावनांगौ। गुबुन दोलोनि नंथ'आ दिनैनि दिनाव, खारन गाबोनसो आङो जगदान खालामगोन। भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय खाम्फा सारनि स्पिचखौ। खाम्फा सारा लेट जादों। BPF पार्टिनिफ्राय सिगांनो ओंखारनांगौमोन। थांनाय MP इलेक्शनाव खाम्फानि जायगायाव गुबुनखौ BPF पार्टिनि जानानै गेलेनायमोनबा देरहागौमोन आरो सानैसो BPF पार्टिनिफ्राय ओंखारबावनांगौ। सानैसो BPF पार्टिनिफ्राय गाव गावनि बिबानखौ नागारनानै जिरायनानै थानांगौ। नाथाय डियार सारनि बुंनाय माखासे स्पिचफोरखौ खोनायोबा गावनि पार्टिखौ नागारनानै गुबुन पार्टियाव जयेन जानो जाय मानसिया थांगोन बै पार्टिया हाजार बार साननो गोनां। गुबुन पार्टिखौ नागारनानै गुबुन पार्टियाव मानो थाङो? बेफोरनि आं माखासे स्पष्ट गाबोननि समाव आं भिडिअखौ डियार सारनि बुंबोनाय स्पिचफोरखौ आं गेदेरमा रायजो राजाफोरनो फोरमायगोन। अबेबा हान्जाखौ गुबुन हान्जानिफ्राय फैनानै सिलिंखार खालामनो हानाय लामा दं। नाथाय प्रमद बर' सारा सानदों BPF पार्टिनिफ्राय आंजों लैहोर लैहोर जयेन जाफैबाय। फैबाय थानाय समाव जाय हान्जानिफ्राय अबेबा हान्जायाव जयेन जानाय बिथांमोना हरखाबै अबे जायगायाव फिनै इउटार्न लागोन बुंस' हाया। भिडिअनि फुटेजखौ खोनासंलांदो। गाबोननि समाव खाम्फा सारा एसे लेट जाबाय। सिगांनो BPF पार्टिनिफ्राय ओंखारनांगौमोन आरो सानैसो ओंखारबावनांगौ दङ। बिथांमोना BPF पार्टिनिफ्राय ओंखारनानै थायोबा BPF पार्टिनि माखासे मावनो गोनां खामानिफ्रा स्ट्रं जागोन। सिद्धान्तआव फैबाय जे गाबोन 8 तारिख फेब्रुवारि खालि साननि 1 बाजियाव आंनिनो समस्ति चिरां दुवार समस्तिनि सिङाव थानाय थाइखा जरानि गेलेग्रा फोथाराव आङो UPPL दलाव जगदान जासिगोन। साफ्रोमबो मावथि रायजो राजाफोर जाय बिथांमोनहा आंजों थाफानानै UPPLनि सोद्रोमा जानानै राजनिति खालामनाय आरो हारि सिबिनाय समाज सिबिनाय खामानियाव लोगो लाफादेरनो लुबैयो, बेबायदि इच्छुक व्यक्तिफोरखौ आङो खावलायहरो। फै गाबोन साननि 1 रिंगायाव जों जयैनो दिल्ली नोगोरै UPPL आव जगदान खालामनि। दा रायजोफ्रा आंखौ सोंदों जे मानो BPF गारनानै UPPL आव जगदान खालामनो नागिरदों। बे खारना गोबां खारननि गेजेराव आं मोनसे खारना बेनो जे जोङो बयबो BTC आव थि समावहाय मोननै राजनीतिक दल BPF आरो UPPL दाफुंनानै BTC आव इलेक्शन गेलेबोदों बा राजनीति खालामदों। बे समनिफ्रायनो जोंनि हारियाव जोंनि समाजाव गोबां धरननि दाङाबाजि नांलायनाय खमलायनाय एना एनि जाबोनायखौ जों बयबो मिथिगौ। दा ओरैबायदि परिस्थितिया जे मोनसे गामियाव BPF UPPL लानानै हाबा हुखानिफ्राय सावरि बादालिनिफ्राय गावजों गाव सहानुभूति होलायलायै थांलायलायै फैलायलायै बेबायदि परिस्थितिसिम सफैदों। दा बेफोरखौ सुस्रांनो थाखाय बिभिन्न समावहाय जोंनि दैदेनगिरिफ्रा ज' खालामनायनि बे मोननै दलखौ ज' खालामनायनि सेस्ताबो खालामबोबाय थादोंमोन। दा ज' खालामनायनि बेलायाव आं बेखौनो अनुभब खालामदों। आङो जिहेतु हाराजेम मगुजे BPF दोलोनि दैदेनगिरिमोन, BTC दाफुंनायाव आंहाबो गोबां अबदान दङ। हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायावनो जोङो राजनीति खालामबोदों आरो दासिमबो आङो थांनाय खैदिन आगोलाव आं जि रिजिगनेशन लेटार होबाय बे समसिमबो आङो BPF, दाबो आङो गुबुन दोलोनि नंथ'आ दिनैनि दिनाव, खारन गाबोनसो आङो जगदान खालामगोन। बे समसिम आङो BPF नि सासे दैदेनगिरि हिसाबै समग्र BTCनि राजनीतिखौ आङो पर्यालोचना खालामदों आरो बेनि गेजेराव आङो अनुभब खालामदों जे दिनै नङा गाबोन नङा
बा बबेबा मोनसे समावहाय जोङो ज' जाथारनांगोन आरो ज' जायागौ माने जोंनि हारिनि जि थामोनथा हारि दाफुंनायनि जोंनि जि सिन्थाधारा बेयो आधुरा जागोन। जोंनि जि समस्याफोर बे समस्याफोरखौ समाधान खालामनायनि राजनैतिक दलफ्रा विभिन्न कार्यसुचि लानानै खामानि मावो, विभिन्न प्लेन पलिसि आइडिया बेफोरनि खोथा शेयार खालामलायो। नाथाय मोननै मोनथाम दल थानायलाय मोनसे दलनि सिन्थाधाराया दस्रा आरो बबेबा मोनसे दलनि सिन्थाधाराया दस्रा जानानै जोंनि गेजेराव आरो गावसा गावसि जानानै दिनैनि जि राजनीति परिस्थिति बेखौ जोङो सम्मुखीन जानांदों। आं दा ओंखायनो गोदान मोनसे आसा लानानै आरो समग्र बिटिसिनि रायजो राजाफोरखौ धर्मावलम्बी जोंनि गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफोर गुबुन गुबुन भाषानि सुबुंफोरखौबो जयै लाफानानै मोनसे गोख्रों राजनैतिक खालामनो थाखाय आरो बिटिसिआव स्ट्रं मोनसे राजनैतिक आबहावा माने स्टेबल पलिटिक्स लाबोनो थाखाय आङो खामानि मावनो ओंखारदों जेन' बिटिसिनि दैदेनगिरिफ्रा बिटिसिनि पलिटिक्सआ गुबुन जायगानिफ्राय नारसिनजानाय प्रेसाराव खामानि मावनाङा आरो बेखौ आङो सम्भब नुदों जे आं अपेनबो बुंगोन जे बिपिएफआव कालेक्टिभ अपिनियन जाया, बिपिएफआव कालेक्टिभ डिसिसन फैया, बेनो बयनिख्रुइबो देरसिन दुर्बलता उइकनेस बिपिएफआव। बेराफारसेथिं इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरजों रायज्लायनानै आं बेखौ उपलब्धि खालामदों बिसोरो बांसिन गणतान्त्रिक सिन्थाधारा आरोबाव इनक्लुसिभ माने बयखौबो लाफानानै साननाय मावनायाव बिसोरो बिपिएफनि माबानिफ्राय लिडारशिपनिफ्राय साबसिन बे स्पेसखौ मोनो आं बेखौ नुनो मोनदों। बेखायनो इउपिपिएलआव थानानै आङो आंनि जि साननाय रायजो राजाफ्रा जायखौ लुबैदों आंनि हथिरथ आंनि लोगोफोर बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहा जायखौ लुबैदों बेखौ रियेल सेन्सआव मावफुंहैनायनि हाबाफारि हिसाबैनो आंनो प्रथम इउपिपिएलआव थांग्रोनोसै होननानै आंनि गोसो सिंनिफ्राय बिबेकआव सिद्धान्त लानानै आं बे खामानिखौ मावसिगोन। एखे संग्राम खालामबोनाय मानसि एबसुनि दिनावबो जों जयैनो एबसुनि आन्दलनखौ समर्थन खालामबोनानै भलन्टियार फर्सनि साफा सोद्रोमा जानानै जेरै हायो जोङो समर्थन खालामबोदों खामानि मावबोदों। बे समावहायबो जोंनिनो गोबां लोगोफ्रा जोंनि साखाथियावनो गुलि जादों थैनांदों किन्तु जोङो बोरैबाबा बासिनानै थालांदों। उननि पर्यायाव जों जयैनो आरोबाव डिएलटि खालामनानै संग्रामखौ कन्टिनिउ खालामदों आरो बिनि परिणाम हिसाबै बयबो रायजो राजानि समर्थनाव आरो प्रेसाराव भारत सरकार आसाम सरकारा सावरायनायखौ सुरु खालामनांदों। 4 बोसोर सावरायनायनि उनाव ग्रहणजोग्य मोनसे पलिटिकेल एरेन्जमेन्ट दानि बिटिसिखौ दाफुंनाय जादों आरो बे दाफुंनायनि उनावहाय बेखौ सालायनो थाखाय मोनसे राजनैतिक प्रक्रिया नांगौ जानायलाय जोंनो जयै सावरायलायनानै बिपिएफ दोलोखौ दाफुंदों आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेरावहाय दैदेनगिरिफोरनि गेजेराव मनमालिन्य जालायनानै आरोबाव बिपिएफल' सृष्टि जायाखिसै बेवहाय आरोबाव मोनसे राजनैतिक दल डाबल पि बड'लेण्ड पिपल्स प्रग्रेसिभ फ्रन्ट होननायबो दाफुंजादों आरो बे समनिफ्रायनो जोंनि गेजेराव गावसा गावसिया जाबोदों। नाथाय सम सम बे मोननै दोलोखौ ज' खालामनो थाखाय सेस्था खालामबाय थानाय जादों, दिनैसिम सफल जायाखै। दा बेखाय जोंबो दासिमबो सेस्था खालामबाय थादों। आंनि नुनायाव बेखौ जुदि ज' जानायखौ जिहेतु बयबो लुबैयो ज' जानायनि उल्था रावबो थाङा। नाथाय आंनि अबजारभेशनाव आंनि नुनायाव माखासे मानसिफ्रा गावनि स्वार्थनि थाखाय ज' जानायखौ लुबैयोबो जोङो नुनो मोनदों। दा बेनि बेलायाव आङो इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोनखौ बांसिन खुला गोसोनि ज' जानायखौ बिथांमोना लुबैयो आं बेखौ नुनो मोनदों। दा बेफोर आंनि थाखाय बिपिएफ दोलो नागारनानै
इउपिपिएल बिलआव जगदान होनाय खामानिया गोरलै खामानि नङामोन। आं बिराद खस्थ' मोनदों, किन्तु मोनसे ग्रेटार इन्ट्रेस्टनि थाखाय बिटिसि बासि आरो बिटिसिनि भबिष्यतनि थाखाय आङो सासे दैदेनगिरि जानानै बे रिस्कखौ जुदि लानो हाया अब्ला आङो दुर्बल नेता हिसाबैसो अदूर भबिष्यतआव प्रमान जागोन। आं बेखौ साननानै दा रायजो राजाफोरखौनो आंनि सिगाङाव दोननानै समग्र बिटिसि बासि नेताफोरखौबो आङो खावलायनानै एपिल खालामनानै फै जों बयबो ज' खामानि मावनो। आगोलनि उननि समग्र जोङो सौदावबोनाय परिस्थिति बे परिस्थितिफोरनि जाबोबाय थानाय जि जोंनि मोन्दांथि बेखौ नायनानै बयबो सिद्धान्तआव फै जों ज' थानो। आरो इउपिपिएलआ जदिउबा जोंनि अपोजिशन दलमोन बे जोंनि गेजेराव मनोमालिन्य जालायनाय आर्गुमेन्ट काउन्टार आर्गुमेन्ट जालायनायफोरखौ बावजोबलायनानै जों इउपिपिएलआवनो ज' थानानै जोंनि भबिष्यतखौ निर्णय खालामनायनि मोनसे गोदान प्रक्रिया आरम्भ खालामनो आं बेखौ खावलायो। आं गुबुन जायगानि रावखौबो आं लेंहराखै। आङो आंनि जि समष्टि बे समष्टियाव 11टा प्राइमारि कमिटि दङ। बे 11टा प्राइमारिनि गेजेरावहाय पारापक्क जेसेबां हायो बांसिन प्राइमारिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो एग्जिकिउटिभ्सफोरखौ लानानैनो आं जगदान खालामनो नागिरदों। आरो बेवहाय दहायसिम जि खबर फैदों जोंनि बिपिएफनिफ्राय जि दैदेनगिरिफोर दङ प्राइमारिनि बे गासै 400 जनसो ज' जाबाय। प्रत्येक समय प्रत्येक दिनानो जोंनि थाखाय गोदान। मोनफ्रोमबो मोमेन्टआव मोनफ्रोमबो सानाव जोङो गोदान मोनसे परिस्थिति सम्मुखीन जायो। आरो बे परिस्थितिखौ लानानैनो जोंनि साननाय हनाय खामानि मावनायनि सिद्धान्तफ्रा फैयो। जोङो जि समनिफ्राय बर'फ्रा आन्दोलन खालामबोदों बे समनिफ्राय जोङो प्रत्येक समावनो गोदान गोदान परिस्थिति सम्मुखीन जाबोदों। एबसु जानानै जोङो आन्दोलन जादों, परिस्थिति सोलायदों, भलन्टियार फर्स जादों जोङो, आरो परिस्थितिया सोलायदों बिएलटि जादों जोङो, आरो परिस्थितिया सोलायदों जोङो पलिटिकेल नेता जादों। दा दिनै ओरैबायदि परिस्थिति फैबाय जे बिपिएफआव थानानै नोङो जि खामानि मावनो हागोन बेखौ एसे लिमिटेशनखौ नुनो मोनबाय। ओंखायनो आङो बे लिमिटेशना इउपिपिएलआव खमसिन होननानै आङो इउपिपिएलआव ब्रडार मोनसे स्कप थानायखौ नुहुरनानै आङो इउपिपिएलआव जगदान जानो नागिरदों। रायजो राजाफोरखौ आं बेखौ खावलायनो लुबैयो। सोरबा सोरबा बुङो जे बिपिएफ नागारनाय माने बिट्रे खालामनाय बायदिसिना जाथिनि माने खामानि मावनो नागिराखिसै बायदिसिना खोथा बुङो। बिपिएफआव थानानैल' जाथि सिबिनाया सम्भब नामा? इउपिपिएलआव थानानै नोङो बे खामानिखौ मानो मावनो हाया? बिपिएफआव थाब्लाल' बियो जाथि सिबिग्रा जागोन नामा? इउपिपिएलआव होमब्ला जोंनि बांसिन बर'फ्रा दासिमबो इउपिपिएलआवनो दङ संख्या हिसाबै, अब्ला बिथांमोनहा जोलैनि हांगार नामा? ओंखायनो आङो बयखौबो खावलायनोसो लुबैदों, फै जोङो बयबो ज' थानानैनो जोंनि हारिनि खौसेथिनि खामानिखौ जों मावनो, हारिनि थामोनथाखौ लाखिनायनि साबसिननिफ्राय साबसिन माने हाबाफारि लानानै खामानि मावनो, आरो जयै थानानैनो जोंनि हारिनिल' नङा टटेल बिटिसि बासिनि भबिष्यतखौ निर्णय खालामनो।